टीम इंटीग्रिटी ने बहुत ही बड़ा थामदानी रूम भाड़ा फ्री। Guys, 3 months के लिए फ्री है। जीएस संग लग हम लाइरे पिना बहुत है। समाजारि बिजोङाव भाइरेल जानाय बिसायख'थि फोसावदिंनायनि मोनसे गोदान डायलग। फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थियाव फोसावदों गोदान अफार। भट होयोब्लानो मोनगोन 3 दाननि रुम भाड़ा फ्री। जीएस जों रायलायनानै भट होयोब्लानो मोनगोन 3 दाननि रुम भाड़ा फ्री। नंगौ, गोबावनिफ्रायनो बोसोर बोसोर क'क्राझार सरकारारि फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थिया खुंबो जादों। नाथाय सिगांनि थांनाय फरायसा बिसायख'थिफोराव बेबायदि अफार होनाय नोंथाङा खोनाफेरबायना? फरायसा आफाद बिसायख'थिनि बिजाथि जानाय फरायसानो भट होयोब्लानो 3 दाननि रुम भाड़ा फ्रि होनायनि मोनसे गोदान अफार। क'क्राझार सरकारारि फरायसालिमानि फरायसा आफादनि बिसायख'थिया सिगांनिफ्रायनो आब्रुथियै खुंबोजादों। नाथाय नैबे खेबाव बबेबा राजखान्थि हान्जानि थोंजोङै आखाइ होनाय गोबां सानसुमैफोरनि खुगानिफ्राय ओंखारदों, जेराव नैबे स्ल'गान होनाय नुथायाबो मोनसे फोरमान। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ न्यूरो थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে, মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ न्यूरो थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।